Hello guys, good morning and welcome back to my YouTube channel. So nongthamra mari dong? Asa kalam boybo mojangin dong. So guys, nongthamon godani biyani godan video fin goso gorbjong honje srai borai gorbe arna. So guys, नै फैलायबाय daily routine बायदि morning walk खालामनो. So guys, दिनै ओरैबायदि थान्दा जादोंना बुंनोनो नाङा. एकदम दिनै बांसिन थारलै मा कसमबो. एकदम गुफुर गोजाखा नै एकदम नै मा जागोन गाइस मेन न'आव फैलायबाय स' गाइस दिनै एकदम बांसिन जाथारदों नै गाइस जेबो नुवा दिनै मैयाथ' एसे स्रां स्रां नुबावदोंमोन बेयाव दंफां लाइफांफोरखौ दिनै जेबो नुवा Oh my god नै गाइस गुलापानिनिफ्राय 2 किल'मिटार स' गाइस आं दिनै गुलापानि थांनो नागिरदों नै जोंना जनिया फैफालायबाय आंजों दिनै सामफ्राम फैबाय थायो बे आंजों थ' फैदो स' गाइस नै बै जा नुहुरदोंना जेबो नुवा आरो खिथुन साइडथिं एकदमबारे जेबो नुवा आरो दिनैनि दिनाव एकदम अभारथार 8टा बाजिबायानो आरो दा टाइमा माथो खालामनो गाइस माने मर्निं बेरायबा एसे मोजां नाङो आरो देहाखौ ओंखायनो फैलायबाय गोजांबाबो आरो थाबायबाय थाबाथ' गोजांनाय नाङा अबयसे मोजांसो नाङो स' गाइस नायलांबाय था नै जोंना जनिया फै नै वाव स' गाइस मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आरोना दिनै जोंनि NLFB नि केम्पखौ जिबायदि उथायबाय हरावनो खारनो थिनलायनाय माने अर्डार रिपर्ट गैयालासेनो बेबायदि हाथायनो नागिरनाय बहुद दुखुनांथाव आरोना जोंनि बर' हारिखौ माने बिराद नासयनाय आरोना जोंनि खर' गिदिरफोरा मा खालामदों बिसोरो जेबो अबजेक्सन होनो हाया नामा बिसोरो जेबो मा होनो उपाय खालामना होनो हाया नामा मा जाबावगोन गाइस मोनना माने सबथिंजायबो नायनो थाङोबा जोंनि बर' हारियानो एकदम माने नेग्लेक्ट खालामजानाय आरोना इनसाल्ट खालामजानाय बायदि आरो मा जागोन बिदिबा दुखुनांथाव आरो आवगोलबो बिदिनो NDFफोरखौ बिदिनो अल एभेक्सन खालामनानै हाथायजोब्बाय आरो दा NLFB खौबो हाथायनायनि प्लानानो बारा बिसोरो माने बिदि नर्मेलि मानसिफोर बायदि थानो होआलासिनो केम्प खालामना थानो होआलासिनो बिसोर थानो होआबाथ' बिसोर हाग्रायाव खारखोखागोन ना अबयसे बेनिखायनो बिसोर हाजोआव खारखोबाथ' माने बिसोरो आदांबादि जाबाय होननाय बायदि आरो माने बिसोर माबासिगोन बेबायदि आरोना बिसोरनि प्लाना मा खालामनो गाइस आसलथे खर' गिदिरफोरानो माने खुनु रेसपन्सिबिलिटि गैया बायदि ना जोंनि खर' गिदिरफोरानो एसे मोजां थायोबा जानाय नङामोन आरो बेबायदि BTR खौ हयथ' बर'नो होदोंसो बेनो नामावल'सो बाखि नोङो सेस माने मा बुंनो CM आसो जोंना सालायो BTR खौ ना जोंनि आसामनि BTR आ माने सेपारेट स्टेटथ' जाथाराखै आरो दाबो रिजियन अब्लाबो माने बेखौ माबाया सालाया आरोना बेनि BTR नि CM आ सालाया जोंनि आसामनि CM आसो सालायो बेखौ माने होजोंनिफ्राय माबा हरबासो माने बिसोर बिदि खालामनो हायो आरो बिदि आरो दुखुनांथाव स' गाइस नायलांबाय था गाइस नै थांगासिनो दं नै एकदम अखा सिलायलायदोंलै निहिरानो अखा बायदि नै आंना जनिया नै आवगोल वाव गाइस स' गाइस नै नाय एकदम थान्दा कुलियानो स' गाइस दा एसे जोरांबाय नै बारा गैला
दहायथ' बिरादथारमोन दा एसे खमायबाय दा थांफिनगासिनो दं आङो फैनायाव न'निफ्राय सापात लाबोफानदोंमोन साहा लोंनानै सापात लाबाय एबार थांसै थांनानै एकदम गाइखेर साहा बरियानो फुदुंना लोंहैनोसै एकदम माइन्ड फ्रेश जानाय बायदि ना स' नायलांबाय थादो गाइस गरमसो नांबाय माथो सिं सिं एसे गोलोमहां मोनगासिनो दङ सैमा दावरायबोलायदों नै आंनि जगायाव सोंनो अख्रेब जाजोबगोन जाम्बाया मिथियाखै बियो फिसा साहानो सोंनो फैलायदों आरो सैमाफोरा ना फिसाबाबो गिदिरबाबो मा खालामो मिथिबायना गावसोरनि एरियायाव माने गावसोरनि एलेकाबाथाय बिराद बुगा देखायखायोना सैमाफोरा एकदम गावसोरनि न'आवथ' थांनो हानाय नङा थांबाथाय माने जि सोंगोन बियो एकदम अरहां आरो बेलेग सैमाखो आरोना ओमफ्राय जेब्ला बियो नोंसिनि साइडथिं फैगोन होनबाथाय मा जि गबस्रब हाबसो बेबायदि थागोन आरो बिराद चालुखा नै दहायनि जायगाखौ मोनफैफिनबाय आङो वाटार साप्लाइ स' गाइस दिनै भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामनानै होदो आरो भिडिअखौ मारै नांदों अननानै कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय